बे समावहाय नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां होनो जों लादों। नंगौ थारैनो निज्लागुरि निजोरा इको टुरिज्म आरो पिकनिक स्पटखौ दिनै बेखेवना होनाय जाबाय। दावबायनो मोजां मोनग्रा आरो पिकनिक जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा नैबे थावनियाव फैनानै दिनैनिफ्राय जिथु लावखार ओंखाम जानाय बा पिकनिक जानाय बा दावबायनाय हाबाफारिखौ खालामनो हासिगोन। थारैनो दिनैहाय बे जिथु थावनि समायना थावनिखौ बेखेवना होबाय। भारत भुटान सिमनानि साखाथियाव थानाय सान्तिपुर ओनसोलनि नैबे निज्लागुरि गामि निजोरा दै सेराव थानाय निजोरा पिकनिक स्पट इको टुरिज्मखौ दिनैहाय बेखेवना होनाय जाबाय। जायफोरा लावखार ओंखाम जानो मोजां मोनो बा दावबायनो मोजां मोनो दिनैनिफ्राय बिथांमोना फैनानै नैबे समायना थावनियाव जिथु लावखार ओंखाम जानाय बेखौ खालामफैनो हासिगोन होनो हायो। मानोना जिथु नैबे पिकनिक स्पट इको टुरिज्म बे साखाथियाव दङ निजोरा दैमा। बे दैमाया स्राय स्राय बोहैनाय मोनसे समायना नुथायखौ नुनो मोननाय जायो। आरो लोगोसे बेहाय मोनसे स्लुइस गेट जिथु बियो दङ, जोबोरैनो नायनो समायना। आरो लोगोसे जिथु बे थावनियाव बैग्रि बागानजों बैग्रि बिफांजों बुंफबनाय, बेनिखायनो दावबायनो मोजां मोनग्रा रायजो राजा बा पिकनिक जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बेवहाय फैनानै जिथु पिकनिक जानायनि नुथायखौ जोङो नुनो मोननाय जादों। थारैनो नंगौ 3 बोसोरनिफ्राय जिथु नैबे इको टुरिज्म आरो पिकनिक स्पटआ सोलिबाय थादों आरो गोबां रायजो राजानि अनसायनायखौबो सिगां समावहाय मोनबोनायखौ जोङो मिथिनो मोननाय जादों। थारैनो नंगौ नोंथांमोना दिनैनिफ्राय नैबे थावनियाव फैनानै जिथु लावखार ओंखाम जानाय बा बेरायनो थाखाय फैनो हासिगोन।